गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ होननानै। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं इसेबो लाबोनो गोसो गैयामोन। दिनैनि भिडिअआ जाहैबाय PCDC चेयारमेननि आन्डाराव जब कार्डनि खामानि गुलाय गुजाय आंनि सेराव, आंनि न' खाथि सेराव जों बड'लेण्ड बुब्लि निउसाव नुनो मोन्दों। माने चेयारमेनजों बेफोरबायदि खामानि माने जायाखै, फैसा मोनाखै बायदिसिना जानानै मा अफिसाव थांलायनाय, चेयारमेना मानो थांनाय नोंसोर अफिसाव, माबा गारि सौलायनाय बेफोरबायदि माबा जादों। बेनिफ्राय माखासे जोंनि बर' हारिनि आइजोफोरा, मादैमोना ससियेल मिडियाआव फैनायखौ जों नुनो मोन्दों। माने दिनैनि सरकाराव माने बेफोरबायदि जादों होननानै जोबोद दुखुनांथाव। बे भिडिअखौ दा माखासे मानसिफोरा आंखौ बुंलायगोन बे भिडिअखौ लाबोनायनि नोंसोरनिबा सार्थ जानानै बुंदों होनना। आं रावनिबो सार्थ जानानै बुङा, आं बुजायगोनसो। आं बर' हारिनि सानैसो गिदिर गिलावफोरखौ आं बुजायगोनसो माबायदि जानांगौ खामानिया। आंनि बुंनाया भुल जायोब्ला कमेन्ट बक्सआव आंखौ रायहर। आं रावनिबो सार्थ जानानै बुङा। आं फार्स्टआवनो बेखिनिखौ बुंखागोन। आं जास्ट बुजायनोसो थांनायदो। दुखुनांथाव नंगौना नङा? दाखालि बावै आं न'आव थानायाव बेफोरबायदिनो सानै बुरै होनदो जब कार्डनि खामानिया, जब कार्डनि फैसाया जोंनिया बेफोरबायदिसो जादों होनना आंनो खोन्थाफैदो। नाथाय आं भिडिअ बानायासै, दुखु मोनो। आरो नेक्स्ट टाइम आं बेफोरबायदि जब कार्डनि बेफोरबायदि प्रब्लेम नुनायखायसो आं बे भिडिअखौ बानायनो थांगासिनो दङ। लोगोफोर, बाथ्राया ओरैहाय, दा गोरिब न'खरनि मानसिया सेरेब सावनानै जायो। सेरेब सावनानै जाग्रा मानसिनो मायबा मोनसे खामानि होयोब्ला सेरेब सावनाया बन्द' जागोन होनना बुङो। आरो मा? दंफां दाननानै जाग्रा, दंफां दाननानै दंफां फाननानै जाग्रा बै मानसिनो मा खामानि होयोब्ला दंफां दाननाया बन्द' जागोन होननानै बुङो। बेफोरनो जों खामानि होनांगोन होननानै बुङो। नंगौना नङा? अब्ला मा जाखो? बै जब कार्डनि खामानि मावनायावबो दिनै जों मानो दावराव दावसि नुनो मोन्दों? दुखुनांथाव। आं बेखौनो बुंगोन, जों सेरेब सावना जाग्रानो खामानि होनांगौ आरो दंफां दाननानै जाग्रानो जों खामानि नांगौ। जोंबो मोजां मोनो। दिनै बर' हारियाव बिथां प्रमद बर' सारखौ बर'नि थरसे अलंबार होननानै रायजोफोरा बुङो। नंगौ, बर'नि थरसे अलंबार। नंगौ, बर'नि थरसे अलंबार। आरो बिथां प्रमद बर' साराबो बुंखायो, आङो बर' हारिनि बयनिख्रुइबो गोरिब न'खरनिफ्राय फैनाय। दिनै बिथाङा गोरिब न'खरनिफ्राय फैनाय जों मानियो, मोजां मोनो, जों सापर्ट खालामो। दिनै नोंथाङा गोरिब न'खरनिफ्राय फैबाय, दिनै नोंथाङा बर' हारिखौ राज खालामनो मोनबाय, बेसेबां खुसिनि बाथ्रा। दिनै नोंथाङा बर' हारिखौ राज खालामनायाव, बर' हारियाव जों दिनै दुखु, गोरिबनि मेगनाव जों दुखु होनायखौनो नुनो मोननाङा। मानो होनोब्ला नोंथाङानो बुङो सेरेब सावग्रानो खामानि होयोब्ला सेरेब सावनाया बन्द' जागोन, दंफां दाननानै जाग्रानो खामानि होयोब्ला दंफां दाननाया बन्द' जागोन। अब्ला जों गोरिबनि न'खराव बा गोरिबनि खामानियाव जोङो बादाखौनो नुनो मोननाङा। दिनै जब कार्डनि खामानियाव 50 जननि जायगायाव 200 जनसो जानांगोन। अब्ला दिनै बिथां प्रमद बर' सारखौ रावबो चेयारमेन बा रावबो MCLA, रावबो MLA गैया नामा? आंनिया बेफोरबायदिसो कुइसन जागोन। दिनै बिथां प्रमद बर' सारखौ गिनांगोन। नोंथाङा बर' हारिनि सासे थरसे अलंबार। नोंथांनि आन्डाराव जेसेबां खामानि मावग्रा मानसि थायो नोंथाङा बुंनो हानांगोन, आंनि सरकाराव, आं गादियाव जिरायनायाव आंनि सिङाव थानाय मानसिफोरा सोरबा फिसा गोरिबनि थाखाय खामानि भुल मावोब्ला आंनि आखाइ जागोन आरो नोंसोरनि गोदोना जागोन होनना नोंथाङा बुंनो हानांगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावग्रा मानसिफोरखौ नोंनि आखाइ मुथियाव लानो हानांगोन सार। अब्लानियासो बर' हारिनि गोरिबफोरनि खामानिया, गोरिबफोरा जिबायदि दुखु खस्थ'जों सहायना दङ अब्लासो बिसोर खामानि मोनगोन। नङाब्ला नुदों जब कार्डआवनो फैसा, जब कार्डनिखौनो फैसाखौ नोङो माबानो नागिरोब्ला अब्ला गिदिर खामानिया मा जागोन? गिदिर खामानि मावग्राफोरा मा जागोन? नोंथाङानो बुङो मोनसे समाव, सार BPFनि चेयारमेना इउजि गोरा ब्रह्मनि न'निसाय बांसिन धोनि होनना बुङो। अब्ला दिनै जोङो नोंथांनि सरकाराव जों नेगासिनो दङ, जों नायगासिनो दङ। सार, नोंथांनि सरकाराव बर' हारिनि मेगनाव मोदै गनायखौ जों नायनो लुबैया। ओरैबायदि जानांगोन नोंथांनि सरकाराव नोंथाङा आखाइ मुथियाव लानानै खामानि मावजोबनांगोन। आरो नोंथांखौ गिनांगोन, नोंथांनि साफा नोंथांनि सिङाव थानानै खामानि मावग्रा गिनांगोन। जोंहा मायबा मोनसे भुल मावोबा प्रमद बर' सार दङ जोंहा।
जोंहा बर' हारिनि थरसे अलंबार दङ सायाव अब्ला दिनै VCDC चेयारमेनानो भुल मावनानै मिडियायाव फैयोब्ला होमब्ला बे VCDC चेयारमेना MCLA खौ गिया नंगौना नङा जाय जायगायाव जादों सासे VCDC चेयारमेना MCLA खौ गिनांगोन MCLA MLA खौ गिनांगोन MLA सोरखौ गिनांगोन बिथां प्रमद बर' सारखौ नंगौना नङा अब्लासो बर' हारिनि गोरिबफोरनि थाखाय खामानि मावनाय जागोन दा रावबो गियाबा दाथ' सासे VCDC चेयारमेना बेफोरबायदि खामानि मावनो गिनांगौमोन जों बेखौसो लुबैयो सासे लिडार जानानै नोंथांनि आन्दाराव थानाय मानसिफोरखौ आखाइ मुथियाव लानानै सिगिनानै खामानि मावब्लासो जोंनि बर' हारिया साक्सेस जागोन मानो होनोब्ला नोंथाङानो बुंदो सार मा बुंदों खोनाबायना बिथां हाग्रामाया गाज्रि हाग्रामानि सिङाव थानाया गासैबो मोजां गोजा दिनै नोंथाङा मोजां जानानै नोंथांनि सिङाव थानाय मानसिफ्रा गाज्रि जाजोबोब्ला नोंथाङा मा खालामगोन अब्लाथ' नोंथाङा नोंथांनि सिङाव थानाय मानसिफोरखौ मालाबाबो खाबु होनाङा मालाबाबो बेफोरबायदि निउस फैनो होनाङा सार दिनैबो जोंनि बर' गामियाव दिनैबो दं माबानि दैमानि दै लोंनानै जानाय दङ दैज्लां बोथोराव माखौ लोंगोन जों जेब्ला थाङोना गामियाव भिडिअ बानायनो बा बानायालासिनो थांबाबो जोंनो सोफै जायो रायनो नागिरो दुनियानि मानसिया रायनो नागिरो जमा जाना नाथाय जोंसो थाथ'दो आंबो थाथ'दो आं दाख्लैबाबो गोबां भिडिअ मोन्दोंमोन बेफोरबायदि रायनो नागिरनाय नाथाय आङो भिडिअ बानायथ'वाखै आं दिनै बुंनि राजस्थान बायदियाव नोंसोरथ' बेरायनो थाङो गासैबो मानसिफोरा बेरायनो थाङो राजस्थानाव बबाव थाङो जयपुराव थाङो जधपुराव थाङो मेन सिटियाव जोङो बर्डाराव थाङो दिनै राजस्थानखौ थर बालाहामा होननानै मिथिगोन नाथाय दिनै राजस्थान सरकारा मा खालामना होदों मिथिबाय बर्डारा लासै दंकल दै बहननानै खेथि मावजोबो बालाहायाव अब्लाथ' जोंनियाव दैनि अभाब गैया नाथाय जोंनियाव दैनि अभाब गैयाबाबो मा बाहायल'सो अन्थाइ दङ बेबो सुंखावजोबनो हायो बे अन्थाइखौबो दिनैनि दिनाव अन्थाइखौबो सुंखावग्रा मेसिन ओंखारजोब्बाय नाथाय बैफोरबायदि जायगायावनो जोंनि बर' हारिनि गेजेराव दै मोनथ'वाखै दाबो दै मोनि दङ जों इउटुबारफोरनि सिगाङावसो जोंनि सिगाङावसो जोबोद दुखु फोरमायो जोंसो मा बुंगोन जायो अब्ला आं बेखौनो बुंगोन जों बर' हारिनि गेजेराव सासे थरसे अलंबार थानायाव जोंनि बर' हारियाव जोङो दुखु होननाय बुस्थुखौनो नुनो मोननांला दुखुआथ' बयनियावबो थाखायो बे पार्सनेल दुखुखौ जों बुङाखै नाथाय सरकारनिफ्राय बर' हारिनि गेजेराव मोननांगौ बा बर' हारिनि गेजेराव खामानि जानांगौ बैफोरबायदिनि दुखुखौसो आं बुंदों बैफोरबायदिनिफ्राय जोंनि गोरिबफोरा दुखु मोननांला आं बेखौसो सानो मानो होनब्ला जोङो बर' हारिनि थरसे अलंबारा दिनै बर'खौ राज खालामदों आं बेखौसो बुंगोन आरो मानोना थांनाय सरकारखौ जों जेबो लोब्बा गैला जोंहा दिनैनि सरकारा मोजां दिनैनि दैदेनगिरिया गोरों दिनैनि दैदेनगिरिया बेसेबांबा गोरों बेसेबांबा मोजां बाथ्रा बुङो होमबा नोंथांनि सरकाराव जोङो दुखु सुखुखौ जोङो नायनो लुबैला जों हाजासे सापर्ट खालामगोन सार नोंथांखौ जों मालाबाबो गाज्रि बुङा बर' हारिनि गोरिब गुन्द्राफोरा दुखु सुखुनिफ्राय इसे माने रेहाय मोनोब्लानो जों नोंथांखौ जेबो बुङा अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द